खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो नोंथांमोना भट होनो थाखाय फिन थाग थियारि जाबावदो लकसभा बिसायख'थिनि उनाव फिन आरोबाव रायजोआव बिसायख'थि जानो थांगासिनो दं रायजोनि मोनबा बिधानसभा बियाबाव थाबैनो बिसायख'थि जानो थांगासिनो दं सिटली बिधानसभा बङाइगाव बिधानसभा सामुगुरि बिधानसभा बिहाली बिधानसभा आरो धलाई बिधानसभा बे गासै मोनबा बिधानसभा बियाबाव थाबैनो उफ्रा बिसायख'थि बा बाइ इलेक्शन जानो थांगासिनो दं जेरावनाखि सिटलीनि एमएलए जयन्त बसुमतारी बङाइगावनि एमएलए भनिभूषण चौधुरी सामुगुरिनिफ्राय रकिबुल हुसैन बिहाली बिधानसभानिफ्राय रन्जित दत्त आरो धलाई बिधानसभानिफ्राय परिमल शुक्लबैद्य बिथांमोनहा लकसभा बिसायख'थियाव देरहासार जानो हाबाय आरो बिथांमोनहा एमपि जानो थांगासिनो दं बेनिखायनो बे मोनबा बिधानसभा बियाबाव उफ्रा बिसायख'थि खुंजागोन मिरुआव सोरखार दानायनि खामानिया जोबनायनि उनावनो भारतनि बबे बबे बियाबाव उफ्रा बिसायख'थि खुंनांगौ बेखौ नायसंनानै भारतनि बिसायख'थि आय'गा उफ्रा बिसायख'थि खुंगोन होननानैबो फोरमायथिदों आसाम बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया फिन दैखर सिङाव हाबनायाव थैनो गोनां जादों सानै सुबुं तामुलपुरनि सेनं कालिपुराव जादों बे जाथाया फोरमायथिनाय बायदिब्ला थांनाय 3-4 दाननिफ्रायनो लोंनाय दैनि जेंना बा आंखाल गोग्लैनायनि थाखाय दैखर साफा खालामनो थाखाय चन्द्र बाहादुर लिम्बुनि नखरा दैखर साफा खालामग्रा तपन राजबंशीखौ लेंहरदोंमोन बेयावनो तपन राजबंशीया गिबियाव फैनानै दैखर सिङाव हाबलांदोंमोन जेराव बिथाङा अक्सिजेन मोननो हायैनि थाखाय थदगे जानो गोनां जादोंमोन बिथांखौ रैखा खालामनो थाखाय न'नि बिगोमा चन्द्र बाहादुर लिम्बुआबो दैखर सिङाव हाबलांदोंमोन नाथाय बिथाङाबो बे एखे थासारियावनो गोग्लैहैनो गोनां जादों उनाव सानैबो थैनो गोनां जादों दैखर सिङाव अक्सिजेन मोनैनि थाखायनो सानैबो दैखरनि सिङावनो थैनो गोनां जानाय खौरांखौ मोननायनि उनाव एसडिएफनि हान्जाया नुजाथि फैनानै सानैखौबो दैखर सिंनिफ्राय बोखांनायनि हाबाखौ मावफैदों जाथायखौ लानानै सोरखारनि हेंथा खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा गामियाव थांनाय 3-4 दाननिफ्रायनो लोंनाय दैनि जेंना जानायखौ लानानै दैनि राहा खालामनानै होनो थाखाय सोरखारखौ गोबां बुंथिदोंमोन नाथाय सोरखारनिफ्राय जेबो राहा खालामनानै होआखै जायनि थाखाय बे जाथाया जानो मोन्दों होननानै खुद्रिदों आरो बे जाथाया बुथारनाय जाथायसो होननानैबो खुद्रिदों ओनसोलनि रायजो राजाफ्रा आरो बेनि सायाव बिजिरनाय नांगौ होननानै दाबि खालामदों बिथांमोनहा हादरनि लकसभा बिसायख'थियाव बे खेबाव गोबां आइजोफोरानो देरहासार जानो हादों रिपर्टनि बायदिब्ला हादराव लकसभा बिसायख'थियाव गासै 797 आइजोफोरा गसंदोंमोन बेनि मादाव सा 76 आइजोफोरानो देरहासार जानो हादों देरहासार जानो हानाय सा 76नि मादाव गिबियावनो बलिउड सावथुननि मुंदांखा फावखुंग्रि कंगना रानावत बिथाङा हिमाचल प्रदेशनि मन्दिनिफ्राय गसंदोंमोन जेराव बिथाङा कंग्रेसनि गोख्रों बिजाथि बिक्रम आदित्य सिंहनि हेंथा गसंदोंमोन आरो कंगना रानावतआ 75,000निबो गोबां बांसिन भट मोननानै देरहासार जानो हादों बिथांनि अनगायैबो हेमा मालिनी बिथाङाबो देरहासार जानो हादों मथुरानिफ्राय बिथाङा गसंदोंमोन आरो बिथाङा 3थि खेबनि थाखाय देरहासार जानो हादों बिथांमोननि अनगायैबो निउ दिल्लीनिफ्राय बानेश्वरी स्वराज बिथाङा बारग' मन्त्रि सुषमा स्वराजनि फिसाजो माइनर बियाबनिफ्राय डिम्पल यादव बिथाङा समाजवादी पार्टीनि गाहाय अखिलेश यादवनि बिसि आसामनि गुवाहाटीनिफ्राय बिजुली कलिता मेधी पाटलिपुत्र बियाबनिफ्राय निशा भारती बिथाङा लालु प्रसाद यादवनि फिसाजो आरो माखासे आइजोफोर जेरै भुबनेश्वरनिफ्राय अपराजिता सारांगी कर्नाटका चिकुटिनिफ्राय प्रियंका जारक'हली सानजा त्रिपुरानिफ्राय कृति देवी देबबर्मा आरो माखासे तामुलपुर जिल्लानि मटंगा चकआव मानसि बुथारनायनि अजद गोरबोआव गोनां सासे आइजोखौ बुथारनायनि अजद फैदों आरो बे बुथारनायनि अजदआ आइजोनिनो फिसाय शान्तानु दासजों लोगोसे शान्तानु दासनि नखरनि सायाव फैदों बुथारजानाय आइजोआ 2 दाननि गोरबोआव दंमोन बुथारजानाय आइजोनि बिफाया फोरमायथिनाय बायदिब्ला बिजामादै शान्तानु दास आरो बिथांनि नखरनिफ्रा रांजों लोगोसे फार्निचार बायदि बायदि दाबि खालामबोबाय थादोंमोन फिसाजोनाव बेनि अनगायैबो शान्तानु दासआ गुबुन आइजोजोंबो इनाय सोमोन्दो दंमोन जायनि जाहोनाव रायजोफोरजोंबो हमजाखांबाय होननानै फोरमायथिदों आरो रां आरो फार्निचार बायदि बायदि दाबि खालामबोबाय थानाय फारसेथिं गुबुन आइजोजों इनाय सोमोन्दो थानाय बेफोरनि थाखायनो बिसिखौ शान्तानु दासआ इनाय बुथारदों होननानै अजद होदों हिन्जावनि नखरनिफ्राय ओजोंहाय बे अजदखौ नंखाय होननानै फोरमायथिदों शान्तानु दासनि नखरनिफ्राय आरो शान्तानु दासनि बिसिया बिल्डिंनिफ्राय गोग्लैनायनि जाहोनावसो
थैनो गोनां जादों होननानैबो फोरमायथिदों। ओजोंहाय बे बुथारनाय जाथायाव सान्तानु दासजों लोगोसे गासैबो नखरनि सोद्रोमाफोर प्रदीप कुमार दास, गलापी बहराली, दैजी दास आरो मनज दासनि आखाइ दं होननानै अजद होदों आइजोनि नखरनिफ्राय। आरो सान्तानु दासखौ बे दायनि थाखाय फासि होनांगौ होननानैबो दाबि खालामबावदों आइजोनि नखरनिफ्राय। जाथायखौ लानानै आइजोनि नखरनिया तामुलपुर पुलिस थानायाव एफआइआर होनायनि उनावनो सोंनाय फिननाय लानो थाखाय दा सान्तानु दासखौबो एरेस्ट खालामबाय। गाहाय मन्त्री नरेन्द्र मदि बिथाङा गावनि रिजाइनेसन बा गाहाय मन्त्रिनि बिबान एंगारनायनि आर'जलाइखौ प्रेसिडेन्ट द्रौपदी मुर्मुनो गथायबाय। लकसभा बिसायख'थि जोबनायनि उनाव गिबि खेब एनडिएनि गासैबो दोलोफोरानो नरेन्द्र मदि बिथांनि थाग्रा न'आव जयैनो लोगो हमलायदों आरो सावरायदों, जेराव बाहागो लादों UPPL आरो एजिपि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो अतुल बर' बिथांमोनहा। लोगोसे भारत नाङैनो सावरायजानाय जाय किं मेकार नीतीश कुमार आरो चंद्रबाबु नायडू बिथांमोनहाबो बाहागो लादों बे सावरायलायनायाव। नीतीश कुमार आरो चंद्रबाबु नायडूआ बे समाव एनडिएखौ सरकार दानायाव मदद होगोन होननानै फोरमायथिदों। बेनिखायनो जानो हागौ 8 जुनाव नरेन्द्र मदि बिथाङा थामथि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्थ्रिनि समायखिराखौ लागोन। जायनाखि बिजेपि दोला गाव हारसिङै सोरखार दानो हानाय बायदि मासि मोननो हायाखै, बेनिखायनो एनडिए ना इन्डिया एलायन्स दोला सोरखार दागोन बेयाव जोबोद गोनो गोथो साननाय जादोंमोन, जेराव सोरखार दानो थाखाय 272 मासनि गोनांथि दंमोन, नाथाय बिजेपिया हारसिङै 240 मासियावल' देरहासारनो हादों आरो एनडिए हिसाबै 293 मासियाव देरहासार जानो हादों। अदेबानि मोन 53 मासियानो लोगो दोलोफोरनि। बे मोन 53 मासिनि मादाव नीतीश कुमारनि दोलोआ मोन 12 मासियाव देरहानो हादों आरो चंद्रबाबु नायडूनि दोलोआ मोन 16 मासियाव देरहासार जानो हादों। बेनिखायनो बिथांमोनहानो किं मेकार, बिथांमोनहा जायखि हान्जाजों थागोन बे हान्जायानो मिरुआव सोरखारखौ दागोन। जायनाखि सोरखार दाखांनायनि उनावबो नीतीश कुमारा दोलो बास्लायबाय थानायनि गोबां रेकर्डफोर दं। मोनसे टार्मावनो अदेबानि 5 बोसोरनि गेजेरावनो खेबनै खेबथामहालागै दोलो सोलायनायनि रेकर्ड दं। बेनिखायनो बिथाङा बोरैबाफोर इन्डिया एलायन्सआव थाङोब्ला इन्डियानि सोरखार फैगोन बेखौ लानानै सावरायनाय जादों। दाबो रायजो राजाफोरनि गेजेराव नीतीश कुमारखौ लानानै फोथायनाय गैया। सोरखार दाखांनायनि उनाव जुदि बिथाङा नांगौ बायदि मोननो हायाब्ला जेखिजाया समावनो दोलो बास्लायनानै सोरखारखौ सिफायनो हागौ होननानै सावरायदों भारतनि नोगोरारिफोरा। दा फैबाय थानाय समा मा फोरमायलांगोन बेखौ समासो खिन्थासिगोन। महाराष्ट्रआव लकसभा बिसायख'थियाव बिजेपि दोलोआ मोजां फिथाइ खालामनो हायैनि थाखाय महाराष्ट्रनि डिपुटि चिफ मिनिस्टार आरो बिजेपिनि दैदेनगिरि देवेन्द्र फडणवीस बिथाङा गावनि बिबानखौ एंगारनो थाखाय थांखि लादों आरो बिथांनि रिजाइन होनायखौ जाहाथे गनायो बेनि थाखायबो बिजेपिनि गोजौ थाखोनि दैदेनगिरिफोरनिसिम खावलायदों महाराष्ट्रनि डिपुटि चिफ मिनिस्टार देवेन्द्र फडणवीस बिथाङा। महाराष्ट्रआव बिजेपि दोलोआ गाज्रि जेननायखौ लानानै गावनि गोरोन्थिफोरनि थाखायनो जेनदों होननानैबो सिमान लादों बिथाङा। बेनिखायनो फैबाय थानाय समाव बिसायख'थिफोरनि थाखाय बिजेपि दोलोआ जाहाथे गोख्रों जानो हायो बेनि थाखायनो रिजाइनेसन होनो थांखि लादों होननानै फोरमायथिदों। फोरमायथिनो गोनांदि महाराष्ट्रआव गासै मोन 48 लकसभा मासि दंमोन। बेनि मादाव बिजेपिया मोन 9 मासियाव देरहासार जानो हादों, जेराव कंग्रेसआ मोन 13 मासियाव देरहासार जानो हादों। उद्धव ठाकरे दैदेननाय शिवसेनाया मोन 9 मासियाव देरहासार जानो हादों। एनसिपिया मोन 8 आरो माखासे, जेराव थांनाय 2019 मायथाइयाव महाराष्ट्रआव बिजेपिया मोन 23 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। मोन 23 मासिनिफ्राय थोंजोङै मोन 9 मासियावल' देरहासार जानो हादों बिजेपि दोला। बेनिखायनो बे जेननायखौ गावनि थाखायनो जेननाय होननानै गनायनानै लादों आरो रिजाइन होनोबो थांखि लादों देवेन्द्र फडणवीस बिथाङा। गुबुन गुबुन रायजोआव बिजेपि दोलोआ गाज्रि फिथाइ खालामदोंबाबो उड़िष्याव जोबोद मोजां फिथाइ खालामदों बिजेपि दोलोआ। गासै मोन 21 लकसभा बियाबनि मादाव मोन 20 मासियावनो देरहासार जानो हादों बिजेपि दोलोआ। ओजोंहाय बिजेपि दोलो देरहानायनि उनाव सोरखाराव थानाय बिजेडिनि दैदेनगिरि नवीन पटनायक, जाय उड़िष्यानि गिबि मन्थ्रि, बिथाङा गावनि रिजाइनेसनखौ गभर्नरनिसिम गथायबाय। लकसभा आरो बिधानसभा मोन्नैबो बिसायख'थियाव गाज्रि जेननायनि जाहोनावनो बिजेडि राजखान्थि दोलोनि दैदेनगिरि आरो उड़िष्यानि गिबि मन्थ्रि नवीन पटनायक बिथाङा गावनि बिबानखौ एंगारनो थाखाय रिजाइनेसनखौ गभर्नरनिसिम गथायबाय। फोरमायथिनो गोनांदि उड़िष्याव थांनाय बिधानसभा बिसायख'थियाव गासै मोन 147 मासिनि मादाव बिजेपि दोलोआ मोन 78 मासियाव देरहासार जानो हादोंमोन आरो बिजेडि राजखान्थि दोलोआ मोन 51 मासियाव देरहासार जानो हादोंमोन। थांनाय बिधानसभा आरो बे लकसभायाव बिजेडि राजखान्थि दोलोआ गाज्रि जेनबोबाय थानायनि थाखायनो उड़िष्यानि गिबि मन्थ्रि बिथाङाबो गावनि बिबान एंगारनो थाखाय थांखि लाबाय आरो बिथाङा रिजाइनेसन बिलाइखौबो गथायबाय। फैबाय थानाय समाव बिजेपिनि गाज्रि समय जागोन नामा? 2019 मायथाइनिफ्राय लानानै 2024 मायथाइसिमाव बिजेपि दोलोआ गोबां मासि खोमानानै लानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2019 मायथाइयाव बिजेपि दोलोआ गाव हारसिङैनो
303 मासियाव देरहासार जानो हादोंमोन जेराव देग्लाय 240 मासियावल' देरहासार जानो हादों आरो गासै मोन 63 मासियावनो बीजेपी दोलोआ खोमानानै लानो गोनां जादों जेरावनाखि कंग्रेस दोलोआ थांनाय 2019 मायथाइयाव मोन 52 मासियावल' देरहासार जानो हादोंमोन आरो देग्लाय मोन 99 मासियाव देरहासार जानो हादों अदेबानि मोन 47 मासि बांदों कंग्रेस दोलोनिया बेनिनो मादाव उत्तर प्रदेशआव थांनाय 2019 मायथाइयाव बीजेपी दोलोआ मोन 62 मासियाव देरहासार जानो हादोंमोन जेरावनाखि देग्लाय मोन 33 मासियावल' देरहासार जानो हादों अदेबानि मोन 29 मासिखौनो बीजेपी दोलोआ खोमानानै लानो गोनां जाबाय महाराष्ट्रआव थांनाय 2019 मायथाइयाव मोन 23 मासियाव देरहासार जानो हादोंमोन आरो देग्लाय मोन 9 मासियावल' देरहासार जानो हादों अदेबानि मोन 14 मासियाव बीजेपी दोलोआ जेननो गोनां जादों सोनाब बंगआव थांनाय 2019 मायथाइयाव मोन 18 मासियाव देरहासार जानो हादोंमोन नाथाय देग्लाय मोन 12 मासियावल' देरहासार जानो हादों आरो बेयाव मोन 6 मासिखौ खोमानानै लानो गोनां जादों बीजेपी दोलोआ बेबायदिनो बीजेपी दोलोआ थांनाय 2019 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिमाव गासै मोन 63 मासिखौ खोमानानै लानो गोनां जादों फोरमायथिबावनो गोनांदि थांनाय 2014 मायथाइयाव नरेंद्र मदि बिथाङा 3,71,000 गोबां फारागथिजों देरहासार जानो हादोंमोन बेनि उनाव 2019 मायथाइयाव 4,79,000 गोबां बांसिन भटआव देरहासार जानो हादोंमोन नाथाय देग्लाय जोबोद खम फारागथिजों प्राय 1,52,000 भटजोंल' बिथाङा देरहासार जानो हादों बोथोरा जोबोद गुदुं जाबोनो हमबाय नङासै जुदि नोंथाङाबो बे गुदुंनिफ्राय गावखौ रैखा खालामनोब्ला नोंथांनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव रादाब लानानै फैदों मणिपुरनि मानास हन्डा श'रुमा जायखिजाया स्कुटि आरो बाइक बायोब्लानो नोंथाङा मोननो हागोन 5,990 रांनि एयार कुलार बेनि अनगायैबो मोननो हागोन बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल नोंथांनाव जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटि दङब्ला नोंथाङा बेखौबो सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ मोननो हागोन बेयावबो नोंथाङा 5,990 रांनि एयार कुलार गंनै हेलमेट आरो 5 लिटार पेट्रलखौ मोनफानो हागोन नोंथाङा थाबैनो बे खाबुखौ गावनि खालामनानै लादो मानोना अफारा बारा गोबाव समसिम थानाय नङा बे मे दानसिमल' थागोन अफारा मोजाङै मिथिबावनोब्ला 7002601255 नङाब्ला 9101272776 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों